Hello लोगोफोर दिनै मोनसे मा होनदों मोनसे शेयार खालामनो नागिरदों बांग्रिं जानानै मा जालांखो जोंहाना टें बर'नि फेक्टरि बेनो होबाय बिल्डिंआनो बायखुबाय ट्रें हाबानिमोन बियो दिनैनोमोन हाबाया बेनिफ्राय हाबायाव होनो सेरेब सावदोंमोन आरो ना ट्रें होलांबाय गोलैनाया लोंग्राफ्रा मा होनो लोंग्राफ्रा लगन जानांसिगोन आरो लुगैबा खुदै गनानै थानांसिगोन आरो ना ओमफ्राय न'फ्राबो गावलाबायदों जाना र' इन्जुरा गोबाय देरानि सायाव आइदोलै गोबायसिन खालामदों बोरो नै गावबाय सिंहंनो सिखावफ्रा नुहुरलायसिगोन आयौ ओमफ्राय हाबो गावदों दै जोंहाना हाबो गावदों नायनि र' हाखौ देखायनि गाखोमोरजोब्बायलै गथ'फ्रा Ani, yang bisa lihat? Iya. This is udah ini. Jagal awal aja. Ini fry. Kukulnya udah isi dongon. Si pimpin aja nih kan, apa rasanya sih? Ompray deh, injura sih nggak kau karena geliber nih, kapsuran nih. Buka wifi nih, cina ini. Pinjar sih. Ini face माबायावसो खेबदों नै ओमफ्राय मा जादों ग्लासफोरा बायजोब्बाय जानाय नै थेमाफोरा माबाफोरा खोमसिना नङा ओमफ्राय नै थास' आथिं एवगासिनो दंमोन गैला लेथ्रा जाजोब्बाय बिदि जाजाला माइनाव टेब्लेटबो गोलैदों बै ओंखामाबो लेथ्रा जाजोबदों नामा दाखिनायावसो दंमोन ए बारा माबा जायाखै जाजोब गोलैजोबदों इयो मानिफ्राय थ' नोंथांमोननिथिं सोरनिथिं माबायदि जादों थ' नोंथांमोनाबो फोरमायहरबानो जाबाय आरो ना आंनि नै इयाव नाय जाम्बि नै इयाव नाय नै नोंखौ नुदों नै नुदों नुवाखै नुदों थ' नोंथांमोनाबो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो सोरनि बबेथिं मा जादों बे सबनिथिंबोथ' माबा मोनसे जाखागोन नालाय एसेबाबो जोंनिख्रुइ बांसिनसो टाउनावबो पाकाफ्रानो गावलाजोबदोंनो दानि फन खालामदोंमोन आं थ' बाय बेखौनो खोन्थानो थाखाय आं खालामनाय जाबाय दिनै भिडिअखौ आरो फैबावदों फिसासा गैला मा आदैलानि फुख्रिया गावनानै दै ओंखारगासिनो दं दै गावनानै हा गावनानै दै सिंनिफ्राय ओंखारबोदों दाबो ओंखारगासिनो गुवार नै दै जानि बादि ना इसोर गुवार बेफोरबायदिनो गावनानै दै ओंखारबोदों सिङालागै गावहैदों फुख्रिया गावलायलायना दै ओंखारदोंनो जोंथिं नोंसाना आनिलाना नै साना आनिलाना